बे मोनसे बेबो नंगौ खोथा सैथो। हारसिं दोलो हिसाबै बिथांमोना बिराद जुजिदोंमोन। बिसोरनोबो आंनि नुनायाव बर'फ्रा बांसिन भट होदों, ओरैनो जाहाथे बर'आनो देरहानांगौनि सार्थआव। जिहेथु आवगायावनो आन्दलनखारि हिसाबै बिथांमोननि बिपिएफ पार्टिखौ बयबो गनायनानै लायो। बे हिसाबै बर'फ्रा बांसिन होदों बे माबायाव बिपिएफनो। थेवब्लाबो दिनैहाय बिथांमोना जेननांगौ बायद' जादों, जेनखागोन। मोनसे सिंगेल पार्टि, आं आगोलाव बुंबाय थादों, सिंगेल पार्टि दानि जुगाव देरहानो हाला। नों नायनानै बुंदो, कंग्रेसआ सेन्ट्रेलाव 99थाल' माबा मोनदों, सिट मोनदों, 99थाल'सो मोनदों। दिनै बिसोरो इन्डिया बानायनानै 234 मोनहैबाय, नङा होमबा? बिसोरनो सासे मदिखौ फेजेननोनो बिदि इन्डिया बानायदों, थेवबाबो हाबावाखै। खिन्थु जोंना मा जाहैबाय, बे मोनथाम गाहाम दाजाबनानै गेलेनाय इन्डिया सरकारखौ मोनसे पार्टिया मारैथो फेजेननो हानो हाया माब्लाबाबो। बे हिसाबै बिथांमोना जेननांगौ बायद' जादों। जिहेथु गोबां भट लानानै देरहासार जागोनखौ मिजिंथिदों, बिपिएफ हिसाबै नायोबा नैबे क'क्राझारनि आंथ' सिगाङावनो मिथिखायो बिपिएफआ देरहा होननानै। आं आवगायावनो गोबां मानसिफोरनि सिगाङाव बुंदों, 50निफ्राय 60, 70, 50 बा 40 हाजार भटाव इउपिपिएलआ देरहानाया 100% खाथां होननानै आं गोबां मानसिनि सिगाङाव बुंखादों। गोबां मानसि आंनाव सोंहरदों, सोर देरहागोन? आं बुंदों, एनडिए देरहागोन, जोंथ' देरहागोन, मार्जिना बारा जानाय नङा, बे 40 50 बिदियावनो देरहागोन। बे आं 35सिम लादोंमोन आरोखि, 35 टु 50सिमनि गेजेराव देरहागोन होननानै आं मानसिफोरखौ बुंबाय थाखादोंमोन आरोखि। जामारबायबो, देरहामारबाय। दिनैहाय जोंनि थाखाय बे बिराद गिदिर एसिभमेन्ट मोनसे हो। गुबुन हारि होनायाव दिनै जों बर'आ देरहाबाय। दाबो माथो गाज्रि जाखो? बर'आनो थांबाय ना, नङा होमबा? बर'आनो थांबाय, मोजां मानसि, एक्जिस्टिं एमएलए, साननो हनो गोरों, फरमार आबसुनि लिडार बिथाङा, मोजां जाथिनि सिन्था खालामग्रा जयन्त बसुमतारिया, बिथाङा दिनै देरहासार जानानै थांबाय। बेनो आरो माथो नांबावगौ नों साबसिनलाय, नङा होमबा? दे, गिबि गिबियाव आङो बिथां जयन्त बसुमतारिखौ खुलुम हरग्रोबाय आरो जोंनि मानगोनां इउपिपिएलनि आफादगिरि एबा बिटिसिनि सिएम प्रमद बिथांखौबो आङो साबायखर बावहरबाय। मानो होनोब्ला जों बुहुद नारा नाथानि गेजेरजों दिनैहाय देरहासार जानो हाबाय। बे जोंनि थाखाय गिदिर एसिभमेन्ट। आरो एनडिए हिसाबै दिनैहायदि बिजेपि सरकारा सहाय खालामनानै एनडिएनि केन्डिडेट जयन्त बसुमतारिखौ देरहासारनाया जोंनि थाखाय बे बिराद गिदिर मोनसे एसिभमेन्ट। मानो होननानै बुङोब्ला जों 10 बोसोर जों खोमानानै लादोंमोन। बर'फ्रा गावजों गाव गावस्रा गावस्रि जानायाव जों गुबुन हारिनो जोङो हगारनानै होनांदोंमोन। दिनैहाय बे दिनैनिफ्राय बे अना बर' होननाय सोदोबा दिनैनिफ्राय जोब्बाय, मैयानिफ्राय जोब्बाय। बेनि थाखायनो आङो एनडिएनि आसामनि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारखौ आङो साबायखर बावहरबाय। आरो सेन्ट्रेलनि जोंना मानाव गेदेर मदि सारखौबो साबायखर बावहरबाय। मानो होनोब्ला अना बर' सोदोबखौ दिनै बिथांमोना हिन्दी जानानै फोजोबनो हाबाय। नङामोनब्ला मा जाबावगौमोन? दिनैहाय आं नुनो मोनदों, नमिनेसन जोबथा समावसो बिसोर इलेकसन गेलेगोन होननानै डिक्लेयार होनानै लादों। बिनिथा देखा होननाय बेनो। दिनैहाय भटखौ मोनबाय, 94,000 सामथिं भट मोनबावदों। होमब्ला बेफोरखौ नायोब्ला हयथ' जोङो बर'आ खौसे जानाया दरखार दं होननानै आं सानो आरोखि। खौसे जायोब्ला जोङो जेब्लायबो जोङो मा होनो, जोङो बे एमपि सिटखौ जों मोनबाय थागोन आरोखि। खिन्थु बर'आनो बयबो कंग्रेस, बयबो इन्डिपेन्डेन्ट, बयबो माबा गेलेबाय थायोबा जों खिन्थु आरो गोमानानै लाबावगोन नेक्स्टआव। ओंखायनो सेक्रिफाइस खालामलायनांगौ जोङो एमपिनि बेलायाव। जिहेथु एमपिया मोनसे गिदिर मोनसे पस्ट, सेन्ट्रेलाव थानानै जों गोबां खोथा बुंनो हायो जाथिनि थाखाय, हारिनि थाखाय। बे खोथाफोरखौ जाहाथे बुंनो दाहाथों होननानैनो गुबुन हारिया एमपिआव भट होआ, खम होयो। दिनै खिन्थु बिजेपिनि नाजानाय, एनडिएनि नाजानायाव दिनै गुबुन हारिफ्राबो बायद' जानांदों भटखौ होनो। बिनि थाखायनो आङो एनडिएनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावहरो आरो।